बे जोंनि नलेज फेस्टिभेला जानो थांगासिनो दङ जे नैबे 27 अक्ट'निफ्राय 2 अक्ट' मार्चसिम बेनि मेइन गला जाहैबाय प्रथमावनो होनदों नलेज एक्सचेन्ज जाहाथे नैबे स्पिकार फ्रम आउटसाइड फ्रम एब्रड आरो जोंनि उइथिन दा नेशनेल लेभेलनिफ्राय जा फैगोन आरो नैबे जोंनि जायगानिफ्राय जा दङ माखासे रोंगौथि थानाय सुबुंफोरनि गेजेराव जाहाथे नलेजआ एक्सचेन्ज जालायलायो नलेज एक्सचेन्ज जानायनि गेजेरजों जों बेखौ जों बयनिबो जोंनि फरायसाफोरनि गेजेराव जाहाथे जों बेखौ स्प्रेड खालामनानै जों मोनसे गोदान मोनसे साननाय हनाय लाबोनो हायो बेबो मोनसे ओमफ्राय मोनसे जाहैबाय सल्युसन शेयारिं प्रब्लेमा फैबाय थायो जेरावबो बै प्रब्लेमफोरखौ बोरै सल्युसन लानांगौ बोरै सल्युसन खालामनांगौ बबेबा मोनसे ट्राबल फैयोब्ला बबे लामाजों जोङो सल्युसनखौ लाबोनो हायो नैबे माखासे वेज अफ सल्युसन नैबे जिनिसखौ शेयार खालामलायनाय जोंनि पार्टिसिपेटिं माखासे माबाफोरनि गेजेराव पार्टिसिपेटिं स्पिकार्स पार्टिसिपेटिं रिसार्चार्स राइटार्स एमंग देमसेल्फ ओमफ्राय आरो लास्टआव मोनसे जाहैबाय पार्टनारशिप बिल्डिं बेफोरनो मेइन उद्देश्यआ नैबे जोंनि दानि फैबाय थानाय नलेज फेस्टिभेलनि मेइन उद्देश्यआ बेनो आरो बेखौ लानानैनो जोङो गासिबो माखासे 19 थेमेटिक एरियासआ नैबेयावनो बेस खालामनानै जिनिसा जोङो बे जानानै थांगोन आरो जोंहा बेखिनिखौनो बुंथ'नानै आङो नैबे मेइन अबजेक्टिभनि माबाखौ बुंबाय एसेनोसै थेंक इउ दे थेंकआवथ' कभारेजआ जायो कभार खालाम बिटिआर रिजनाव जे सान्थिया जे गिदिंबोफिनबाय पिसफुल मोनसे एटमसफियार फैफिनबाय नैबे मेसेजखौ जों बाहेरायाव बोरै फाथायहरनो हायो बोरै जोङो दैथायहरनो हायो नैबेफोर मोनफा मोनफा प्लेटफर्मनि गेजेरजों जों दैथायहरनो हायो आरो दा जों माखासे दिननि सिगां जों मोनसे माबा जानानै थांखाबाय जोंहा लिड फेस्टिभेल बेबो इन्टारनेसनेल माबायाव खालामनाय जादोंमोन ओमफ्राय थिग बेबायदिनो बे जाहैबाय 6, 7, 8 जुननि दाखालि जानुवारिनि माबायाव जादोंमोन होनबा इन्टारनेसनेल लिड फेस्टिभेल एक्जाक्टलि इन द सेम वे इन द सेम लाइन नैबे दानि जोंनि बड'लेण्ड इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेलाबो दा बाहाय ओरैबायदि माबा जोंना गुबुन हादोरनिफ्रायबो फ्रम एब्रड अल्सो देयर आर सो मेनि गेस्ट्स आर कामिं आरो बिसोरनि गेजेरजोंनो आरो नट अनलि फ्रम एब्रड फ्रम उइथिन दा कान्ट्रि देयर आर सो मेनि स्पिकार्स दे विल बि कामिं दा जोङो बैसोरनि थ्रुयै जोङो नैबे मेसेजखौ जाहाथे जों बिसोरनि गेजेरजोंनो जों दैथायहरनो जे बिटिआरआवबो जे पिसफुल मोनसे एटमसफियारा फैफिनबाय आरो बे पिसफुल एटमसफियार फैनाय लोगो लोगो मानसिफ्रा फैनानै बाहाय जिखिनि एक्टिभिटिस लानोबा होनो गोसो जायो बिसोर फैनो हागोन आरो इभेन दा कर्परेट इनभेस्टर्स दे केन अलसो काम एन्ड इनभेस्ट बिसोरबो फैनानै जोंनि नैबे बिटिआर रिजनाव नैबे जिनिसखौ खामानिखौ लाफैनायनि गेजेरजों माखासे इनभेस्टमेन्ट खालामनो हागोन जायनि गेजेरजों जोङो जोंनि बिटिआरआ जौगालांनाय फारसे आवगायलांनो हागोन आरो नैबे जों दहायनो आं बुंखादों जोंहा टेक्निकेल सेसननि चेयारमेना दङ आं स्लाइडलि ओरैनो कয়েকটা राफ मोनसे सामारि माखौ बुंनो लुबैयो जे 19 थेमेटिक एरियास 19 टीम्सनि सायाव जोंनि माखासे डिसकासन माखासे माने सेमिनार वर्कशप पेनेल डिसकासन इनभाइटेड टक्स बहुत नैबे 9टा टीम्स बेनि सायाव जागोन आरो नैबे टीमा ओरैबायदि टीम जोंनि नैबे रिलेटेड बिटिआरनि माखासे जौगानायनि माखासे आयदाफोर माखासे थायो बैसोरजों रिलेटेड माखासे टपिकफोरखौ लानानै नैबे गासिबो सावरायनाया जाजोबगोन जाय सावरायनायनि गेजेरजों जोङो जोंनि माखासे स्टुडेन्टआनो होन एन्टारप्रेनियर भेन्डर्स माखासे लेबारार्स फार्मार्स दे केन लार्न क्वाइट अ लट आउट अफ दिस नलेज फेस्टिभेल दा इन डिटेल्स नैबे टेक्निकेल सेसनखौ मोजाङै बुंफोरनानै ब्रिफिं होनो थाखाय आं जोंनिनो नैबे इउनिभार्सिटिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मनजित बसुमतारीखौ बुंनो आं एसे खावलायग्रोबाय नलेज फेस्टिभेल जे खुंनो जों थांगासिनो दङ बे इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेला बाहाय जोंनि बे ओनसोलनि जेनाखि गियान विभिन्न बिथिङावहाय जे गियानफोर दङ बे गियानफोरखौहाय शेयार खालामलायनाय जोङो जोंनि हादोरनि जे गियानफोर दङ बे गियानफोरखौ गुबुन हादोराव जेनाखि एखे टीमफोरनि सायाव जे नलेजफ्रा दानो दङ बेजोंहाय जोङो मोनसे रुजुलायनाय बा कम्पेरेटिभ मोनसे सावरायलायनायखौ जोङो बाहाय लाबोनो नागिरदों आरो जोङो फोथायो बिथांमोननि बे बिथांमोननि शेयारिंजों नलेज शेयारिंजों जोंनि बे ओनसोलनि सुबुंफ्राबो बेनिफ्राय गोबां इनफरमेसनफोरखौ मोननो हागोन आरो बेजोंनो बे ओनसोलाव मोनसे सोलायनायखौ फैगोन होननानै जों मिजिंथिदों स' आं सानो बे टेक्निकेल सेसननि सायाव बुंनांगौआ एसेनोसै
बिनि सायावबो जोङो बेनिखौ जों सानदों जे जायफोरखौनाखि जोङो हांख्रायदों बिसेसकरि गेस्ट आर फ्रम US निफ्राय जोङो दङ ब्राजिलनिफ्राय दङ बेदिनो इउरपनिफ्राय जोङो नायोब्ला जार्मानि पलेण्ड बेफोरनिफ्राय दङ ओमफ्राय साउथ इस्ट एसियानिफ्राय मस्टलि जोंनि रिसर्स पार्सनफ्रा फैगासिनो दङ दानो सारा बुंखाबाय more than 35 international resource persons are going to participate in this event, and along with this we have about 200 participants within the 200 resource persons from within the country who will be coming to participate in this event.